जोंहा एम्फौ लाथा लादोंलै लोगोफोरनो एम्फौ लाथाया देरहांबाय गोरलै गोरलैथारमोन ओमफ्राय नै दा गुस्लायबाय आरोना बिलाइ जायो इन्दि बिलाइ नैबे बिलाइआ इन्दि बिलाइ ओमफ्राय 10 दिनसोबाथाय बिमा जासिन बियो बिमा जानानै फिथोब थोबसिन आरोना मोखोनायाव होनानै ओमफ्राय उनाव बिदिनो जाजासिगोन आरो बिराद दाम दे दा केजियावनो पवायावनो 80 थाखा गाहाम 320 थाखा केजि ओमफ्राय बेलेगाव 100 गाहाम जायगा लायै जायगा 150 गाहामबो थाङो ओमफ्राय बेनि फिथोबाबो ओरैबायदि दाम ना फिथोबनिफ्राय जि दिहुनो फिथोबाबो 700 800 नै इन्दि बिलाइ होदों थाखा दं आरोना बेहायबो दानि दिनाव बिराद खिखायो एम्फौआ फिसा फिसाबो खियानो अयथासार जाखायो बिनिया नै खिया बिसोरनो नै खिया गिदिर गिदिर जागोन आरोना